खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। बर' माहारियारि फरायसा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनआ दिनै भिसिडिसि सेक्रेटारियेटआव सोमावसारगोन होनना खौरां मोननाय जादों। रां होनानै साख्रि मोननायनि बेरेखा बर' माहारियारि फरायसा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बनसुआ दिनै भिसिडिसि सेक्रेटारियेटआव सोमावसारगोन होनना खौरां मोननाय जादों। साननैसो सान सिगां फोसावजानाय बिटिसि सोरखारनि फरेस्ट गार्ड आरो भिसिडिसि सेक्रेटारि साख्रि थिसननायनि बेलायाव जोङो गोबां दावराव जानायखौ नुनो मोनदोंमोन। गोबां समाजारि बिजोङाव रां होनानै बिटिसि सोरखारनि फरेस्ट गार्ड आरो भिसिडिसि सेक्रेटारिनि साख्रि थिसननायखौ मोननो हादों होनना नुनो मोनगासिनो दङ। थिग बेबायदिनो बिटिसि सोरखारनि फरेस्ट गार्ड आरो भिसिडिसि सेक्रेटारि साख्रि थिसननाया आयेन बेरेखा होननानै दिनै बनसुआ बिटिसि सेक्रेटारियेट लांगोनायाव सोमावसारगोन होनना खौरां मोननाय जादों। बिटिसि बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगो मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोसिम जयेन जानाय आरो रिजार्नेसन होनाया सोलिगासिनो दङ। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्ला बिजेपि दोलोनि आबादारि आफादनि गाहाय नेहाथारि मिन्टु दैमारिया बिजेपि राजखान्थि हान्जानिफ्राय बिबान एंगारबाय होनना खौरां मोननाय जादों। दिनै पर्बतजरानि देबिथलायाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा देरहासार थांखि मेलाव नुजाथि फैगोन होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय 1 नं पर्बतजरा देबिथला गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा देरहासार थांखि मेलाव बाहागो लाफैगोन। लोगोसे थावनिखौ मैया बिजेपि राजखान्थि हान्जानि गोख्रों दैदेनगिरि एबा मोनसे समनि एमएलए बनेन्द्र कुमार मोसाहारिया नायगिदिंफैदोंमोन। बिथां मोसाहारिया फोरमायथिदों दि दिनै 10,000निख्रुइबो बांसिन बिजेपि राजखान्थि हान्जानि सुबुंफोरा बाहागो लाफैगोन होननानै। 32 नं भेरगाव बिटिसि बियाबाव मैया खाग्राबारियाव थानाय मुंख्लं सुजित नार्जारि अडिट'रियाम हलाव बड'लेण्ड सोमावसारनाय समाव मुंख्लं जानाय गासै सा 108 सुबुंनि नखरफोरनो बेसेन लायाजासे हम सलार लाइट आरो इ-रिक्सा रानना होदों इएम दावबायसा बर' बिथाङा। आंनि बिफं जायोमोन आरो बेयो आन्दलनाव फार्स्टआवनो बियो थैदों दानलायनायाव आरो दिनै आङो बिनि थाखाय आंनो बे रिक्साखौ होदों। आं बिनि थाखाय बुहुत धन्यबाद होयो। सारा बिथांखौ आङो दाउसा सारखौ बुहुत धन्यबाद होयो मोननायनि थाखाय। गोरामाखा गामिनि आंनि फंबाया एनडिबि आफादाव दंमोन। बियो 1999 मायथाइयाव हाबदोंमोन आरो बियो आफादाव। बेयाव हाबनानै बियो बिदिनो 2003 सनाव उदालगुरि बरनागाव केम्पनि आर्मिफोरा बेखौ हमनानै सहिद खालामबाय आरो दा बिनि मुङैनो आं दा नै इ-रिक्सा गंसेखौ मोननो हाबाय आरो दा बेनोसै आंनि बुंनाया। नैबायदि रिक्सा गंसे मोननो हानायखाय आं दिनै जोंनि 32 नं भेरगाव समस्तिनि इएम दावबायसा बर'खौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौ मोजाङै मोजां देग्लायबो खनसेबाव बिदिनो देरहासार जालांबावगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। बिटिसिआव बिजेपि दोलोआनो सेथि मासियाव दङ होनना आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव जमदुवार मण्डल बिजेपिनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै बिजेपि दोलोनि मोनसे सावराय मेल खुंफुंदोंमोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लाना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। बिटिसिआव बिजेपि दोलोआनो सेथि मासियावनो दङ होनना फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बिजेपि 1 নম্বৰ আজিৰ দিনত মই যিমানখিনি পৰ্বতজোৰা আৰু শ্ৰীৰামপুৰৰ বাদে মই সকলো সমষ্টিত গলো। বিটিচিৰ মানুহে এইবাৰ এটা ৰাষ্ট্ৰীয় দল বিচাৰিছে যাতে দিল্লী, দিছপুৰ, কোকৰাঝাৰ একেলগ হৈ কাম কৰিব পাৰে। কাৰণ আঞ্চলিক দলটো বহুতবাৰ হ'ল। এইবাৰ বিটিচিৰ ৰাইজে এটা পৰিৱৰ্তন বিচাৰিছে। সকলো ৰাইজে বিজেপিক বিচাৰিছে। জমদুৱাৰতে আমিতো ভাবাই নাছিলো ইমান মানুহ হ'ব মিটিঙত। আজি আমি য'ত গৈছো বেলেগ পাৰ্টিয়ে
মহকুমা জিলা মিলাই যিমান মানুহ কৰি আছে আমাৰতো এটা সমষ্টিতে ইমান মানুহ আহি আছে তাৰমানে ৰাইজে এইবাৰ স্পষ্টভাৱে নৰেন্দ্ৰ মোদীক বিচাৰিছে বিজেপিক বিচাৰিছে মুখ্যমন্ত্ৰী উদ্যমিতা আঁচনি বিটিএসিত কেতিয়া লাভ কৰিব মইতো দিবই লাগে কিন্তু কলোৱে নহয় যে ভিচিডিচি বিলাকে তাতো লিষ্টৰ গণ্ডগোল কৰি থৈ দিয়ে ইলেকশ্যনৰ পিছত দিলে চবেই পাব নতুনকৈ ভিচিডিচিৰ এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ল এই অলপতে সেক্ৰেটাৰী সেই গণ্ডগোল বিলাক মই কলো নহয় যে ভিচিডিচিৰ ব্যৱস্থাটোক ৰাইজে প্ৰত্যাখ্যান কৰিছে ইয়াক আমি নতুনকৈ ইলেক্টেড কৰিব লাগিব যাতে ইলেকশ্যন হয় ভিচি ওলাব বিচাৰিছে ইহঁতক কি হ'ব ছাৰ নহয় ভিচিডিচিৰ ব্যৱস্থাটো যদি ইলেক্টেড নহয় ৰাইজৰ পৰা ভোট ললে সেই গাঁৱৰ মানুহে ভিচিডিচি হ'ব এতিয়া যোনে তোনে ভিচিডিচি হৈ যায় গতিকে ব্যৱস্থাটো অসমত যেনেকে পঞ্চায়তৰ ব্যৱস্থা আছে আমি তেনেকৈ ভিচিডিচিকো ইলেক্টেড কৰিব লাগিব নিৰ্বাচিত কৰিব লাগিব তেতিয়া গণ্ডগোল নহয় 9 नं दतमा बियाबनि बारग' MCLA जतेन्द्र ब्रह्मखौनो फिन आरोबाव UPPL नि बिजाथि होनांगौ होनना दाबि खालामदों ओनसोलनि आरो दोलोनि हेफाजाबगिरिफोरा 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सियाव देरहानांगौब्ला आगोलनि जे 2020 आव जेननाय MCLA हिसाबै जेननाय मानगोनां जतिरेन्द्र ब्रह्मखौनो होआब्ला बे 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सिया उद्धार जानाया गोब्राब मानो होनोब्ला बै 2020 नि जोंनि जेननायनि जे भटनि पेटार्ना ओरैबादिखा मात्र जों 1400 जेनदों 1400 जेनदोंब्लाबो जेननायनि खारना ओरै माखासे जोंनि पोलिं स्टेशना बनरगाव हिसाबै थांदों जोंनि बे बेलट बक्सआ आरो माखासे बै मामानि पोलिं स्टेशननिया प्रेसिडेन्ट अफिसारनि सहि गैयैयाव इनभेलिड जादों बेनि थाखाय जों जेननो गोनां जादों आं 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सि ST कन्स्टिट्युएन्सिनिनो सासे भटार हिसाबै आं दिनै दतमानि फैगौ बिसायख'थिनि थाखाय जे बेले बेजे बेनि फारसे आङो फंनैसो रायजो राजा आरो आइ आफामोननिसिम मोनसे खावलायहरनाय जों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल UPPL नि मानगोनां CM प्रमद बर' सार लोगोसे वार्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोनगोरा सार आरो बोसोनगिरि मानगोनां UG ब्रह्म सार नोंथांमोननिसिम आं दिनै खावलायहरनो सानदों जे जोंनि बे 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सिखौ जे उद्धार अभियाननि थाखाय नोंथांमोननि खावलायनाय बादियै नाथाय दिनै जों मोननो हायाखै मानो होनोब्ला जोंनो मावनो थाखाय माखासे टाइमबो नांगौ बोथोरबो नांगौ बेखौ होआलासेनो नोंथांमोना दिनै बेले बेजे जाबाय थानाय नुदों नाथाय दिनै उद्धार अभियानल' होननानै जानाय नङा सारमोन बेनि थाखायनो आं दिनै बुंनो सानदों मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोननिसिम मानो होनोब्ला 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सिया ST कन्स्टिट्युएन्सिया ओरैबादि जोङो बे कन्स्टिट्युएन्सिखौ जों उद्धार खालामनांगौब्ला जोंनो मोजां केन्डिडेट रोंखा राखा जायखौ होनोब्ला बेनि एक्सपिरियेन्स थानाय बेखौ होब्लासो जे देरहागोन बेखौ लानानैसो जों होनांगौ आङो गुबुन जाय दाबिदारफोर बिथांमोनखौ जेबो होनाखै मोनसे गणतन्त्र बयहाबो बिनायनि राइट दं नाथाय आंनि जे बिबेकजों नोंथांमोनखौ बुंहरनो सानदों जे 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सियाव देरहानांगौब्ला आगोलनि जे 2020 आव जेननाय MCLA हिसाबै जेननाय मानगोनां जतिरेन्द्र ब्रह्मखौनो होआब्ला बे 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सिया उद्धार जानाया गोब्राब मानो होनोब्ला बै 2020 नि जोंनि जेननायनि जे भटनि पेटार्ना ओरैबादिखा मात्र जों 1400 जेनदों 1400 जेनदोंब्लाबो जेननायनि खारना ओरै माखासे जोंनि पोलिं स्टेशना बनरगाव हिसाबै थांदों जोंनि बे बेलट बक्सआ आरो माखासे बै मामानि पोलिं स्टेशननिया प्रेसिडेन्ट अफिसारनि सहि गैयैयाव इनभेलिड जादों बेनि थाखाय जों जेननो गोनां जादों बेनि थाखायनो आङो दिनै गोरायै खावलायदों नोंथांमोनहा जाय जेरावखि थाया मानो दिनै जोंनि 8 नं दतमा समस्तिखौ देरहाहोनांगौब्ला मानगोनां जोंनिनो दानि सोलिफुबाय थानाय TCLCC चेयारमेन मानगोनां जतिरेन्द्र ब्रह्म बिथांनो टिकेटखौ होनानै नोंथांमोनहा
उद्धार अभियाननि खामानिखौ मावनो थाखाय जाहाथे सुबिदा होयो आं बेखौनो मानगोनां गोराफोरनि खाथियाव आं खर' गंग्लाय आर'ज गाबदों बेनो केन्द्र ब्रह्मखौ फिन बिजाथि होयोब्ला दतमाया देरहानायनि जौखोन्दो रोखा होनना नोंथाङा सानो नामा? एकदम रोखा बेवहाय 100% जों बुंनो हायो जे जोंनो 2020नि जे भटनि पेटार्न बेनि अंकजोंनो जोङो आरामसे देरहालांनायनि जोंहा लामाया दंखायो मानो होनोब्ला दा आगोलाव जोङो BPF-जों जेनदोंमोन नाथाय BPF-नि भटआ BPF-नि जे भटारफोर बियो आउल जाउल जानानै माखासेयाव BJP-आव थांनाय जों नुदों नाथाय जोंनि UPPL हिसाबै दतमा कनस्टि हिसाबै खुनु दलाव बाराखै बेनि थाखायनो जोंनि अंकआ गोरा बेवहाय जोंहा 100% जोंहा सियर दं होननानै आङो मिजिंथियो जिहेतु बेयाव जोंनि दाबिदार बा टिकेट नागिरगासिनो दं आहा बेथ' गणतन्त्र मोनसे दलाव बयबो दाबि खालामनाया बे गणतन्त्रनि नियम बेवहाय माखासे रोंनाय आरो रोङै गियान गोनां आरो गियान गैयै बे मोनसे थायो बेनि थाखायनो आङो बुंनो सानदों जे गोरों मानसि सेनियरबो बिथांनो होनानैनो दतमानि जे परिस्थिति बेखौ गाबथानांगौआ बिथां नङाब्ला गाबथानो हानाया जुलुम जागोन जुदि बिथांखौ उननि समाव जुदि हाइकमान्डनिफ्राय होनाय जायाबा नोंथांमोना मा खालामो बेखौ सानोब्लाथ' बे दलनि जे बुंनाय बाथ्रा जदै मदै हरोब्ला जोंबो बाहाय खामानि मावनायाव एसे गिलिर जागोन माखासे साननाय हनायफ्राबो गुबुन फारसे दावगालाङोब्ला जोंबो हमथानायाव एसे गोब्राब जागोन एकदम 100% नांगौ We want to the Brahmo. We want to the Brahmo. Long live, long live. We want to the Brahmo. Long live, long live. We want to the Brahmo. Long live, long live. We want to the Brahmo. Long live, long live. दतमा समाज